रासियानि इउक्रेनखौ गाग्लोबनाया बारानिफ्राय बारासिनसो जालांसिनदों। रासियानि इउक्रेनखौ गाग्लोबनाया सारा मुलुगावनो दुंहाव थासारि लाबोदों। मैयानिफ्रायनो जागायनानै दिनैबो रासियाया इउक्रेननि राजथावनिखौ कब्जा खालामना मोनसेनि उनाव मोनसे इउक्रेननि नोगोराव गिथाव बाथावै गाग्लोबना थेर-बेथेर खालामनायखौ नुनो मोननाय जादों। मैयानि सेथि खेब गाग्लोबनायाव इउक्रेनाव गासै 137 सा सुबुंफोरजों लोगोसे फाइकेफोरा जिउ गोमानांबाय आरो सा 50 रासियानि फाइकेफोरनि जिउ गोमानायजों लोगोसे गोबां सुबुंफोराबो बे दावहायाव जखम जानानै दं। बे समाव इउक्रेनखौ सोर हेफाजाब होगोन बेखौ समासो खिन्थासिगोन। गोजोनथाव खौरां, गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं, रेलवे, एसएससी, इन्सुरेन्स, डिफेन्स, आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै, बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों। बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं, रेलवे, एसएससी, इन्सुरेन्स, डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।